50K आव मा जागोन होनदोंमोनलाय नोङो अमा हांनाय ओमफ्राय बिदिखौ पाब्लिकसो बुंखाना नङा जेनेबा हायाबा आं हायाबा 50K खालामना होदो लोगोफ्रा थाबनो 50K आव अमा मासे जाहोनो हानाय नङा होमबाबो पार्टिबो होगोन आङो बैहायो भैरबकुन्दआव Thank you ada दैमु ना मा नांगौ जाखो आंलाय आदा होनलायदों आदा होनलायदों आदा Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आलासिया थांसिगोन जोंना आलासिया बुजालायो माला फैफिनगोन? हा? मागोआव जोंहा बैलागुर सावगोन बैलागुर मागोआव फैफिनदो रश्मिदे लोगोफ्रा सोंदों बे आंनि बिनानाव असे आरो बिनानावसो आब' नङा ओमफ्राय नैबेबो आब' बेलायबो आब'आ रश्मि आब'नि बिजाव जालि आरो इयो लोगोफ्रा सोंबाय थादोंना दे हाय होनदो रश्मि थांसै दा माला फैफिनगोन हा मागोआव फैदे पिकनिक जानो दे र' मेथाइ जानो फैसा लां र' मागोआव फैफिन दे मागोआव दे थां दे थांदो थांबाय आलासिफ्रा थांदे रश्मि दे रश्मि बाय बाय होनदो दे लोगोफोर दायो आङो उदालगुरियाव दंफैयो आरोना ओमफ्राय कर्टआव एसे खामानि दंमोन कर्टनि खामानिखौ माने होग्रोबाय आरोना बायदिसिना माबा दलिल लिरनांगौ दंमोन नालाय एफिडेभिट खालामनो गोनां दंमोन एफिडेभिटखौ खालामखांबाय बेनिफ्राय जाथ'वाखै सिगनेचार मोनबा दा लानानै थांसै बेनिफ्राय दायो दसे फास्टफुडआव साहा लोंदोंमोन आङो माने दखानफ्राबो गिदिर दखानफ्रा खुलिजोबाखै नालाय दा जोंना फान्थावस्रि फैयोनो नोंथांमोननि फेभरेट इउटुबार सोरनिबा एकदम कमेडियान खालामो बियो फान्थावस्रिया ओरैनो नापार्टि हाज'वारि आरोना बिनि इउटुब चेनेलनि नामा ओमफ्राय दा फेसबुक पेज मनिटाइज खालामोनो बियो गावहा बारा रोङाखै जाहैदों नालाय माने फेसबुक पेजखौ मनिटाइज खालामगोन जाहैदों आरोना बियो बारा रोङाखैनो माखौबा इउटुबनि फारसे सोंनानै लानो नागिरदों आंनिफ्राय ओमफ्राय दा फैगासिनो बियो उदालगुरिनिखा बेथ' आंनाथ' उदालगुरिनिफ्राय थांबावनांगौ नालाय आंना माजबादावसो न'आ दसे फोरोंनानै थांसै आङो थ' लोगोफोर आंना कर्टआव खामानिया माने दाहायसो मोनगोन आरो आङो माने एफिडेभिट खालामनो होफैदो आङो बेनिफ्राय दा 11:30सोआव मोनगोन बेनिफ्राय जोंहा फान्थावस्रि नामनि इउटुबार दं आरोना बिराद कमेडि बानायनो हायो ओमफ्राय बे आंखौ लोगो हमनो होनदों आरो उदालगुरियावनो खाथि दा नङा ओमफ्राय बैहाय दंनो बिमार्ट खाथियाव दायो आं थांसै माबा इउटुबनिबो माबा माबि सोंनो गोनां दंनो बेहा माबा माबि पिन कड फैयाखैनो दासिमबो मनिटाइजआलाय जाबाय दायो नोंथांमोननि बेस्ट कमेडियान सेंग्राफोरनि क्रास नापार्टिखौ लोगो मोनबाय आङो ओइनो उनथिंनिफ्राय अबाव जागोन थ' लोगोफोरा आं दायो हटेल स्नेक्स ना माबा माबि मोनफैयो आरोना ओमफ्राय बेहाय नापार्टिया दंनो ओमफ्राय माबा जाहैनो दिनै माने 40K साबसक्राइबार जानायनि माबा जाहैनो बियो र' नापार्टिया बेयाव दंनो थांनां सिङाव न' बिदिसो 40K साबसक्राइबार जानायनि मा जागोन होनदोंमोनलाय चिकेन लेग पिस 40K जासिगोनब्रा दिनै चिकेन लेग पिस आरो चिकेन लेग पिस नापार्टिना खामानिया जाजोब्बाय लोगोफोर नै साननैसो उनाव मोनफैसिगोन आरोना बेना पेमेन्टआ माल जासिगोन इयो मायाव गान्दु लाबावगोन नामा ओमफ्राय नापार्टिया आंनो माने इउटुबखौ एसे माबानायनि बोरै एडसेन्स एकाउन्टखौ माबा खालामनांगौ भेरिफाइ खालामनांगौ बेखौ आं खिथाबाय नालाय ओमफ्राय नै बेखौसो जाहोदों बे आंनो मामोनलाय बियो आंथ' मिथिया माथाय चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय आंनाथ' लोगोफ्रा दायो सोंगोन कमेन्टआव ओमफ्राय नोंखौथ' मोजां मिथियाना जेनेबा मा जायगानि मा डिस्ट्रिक्टखौल' खिथादोब्रा डिस्ट्रिक्टखौ उदालगुरिनो आरो आंबो बारा मोजां मिथिबावामोन
दिनै बेखौनो होथ'बाय आङैनो ओमफ्राय उनाव एसे ओमफ्राय एबारथ' अमा हांनाय जाहोनांगोन नोङो 50k जाबाथाय माने सेंग्राफोरनि क्रासखौ आं दिनै लोगो मोनबाय आरो फान्थावस्रि होननानै मिथिना बयबो देलाय एसे एक्टिं देखायलाय बेहाय नों खालामनाया जेबो लाबोआखैमोन आङो मामिटुको चित्त ना बोरै होनोमोनलाय माखौ मामिटुको चित्त ना बोरै होनोमोन मोसानानै देखायनाया नोङो औ आंनि फेस माबा दैसा थाङा नाय थांनि लाबो फायदो बेब्रा एसे खिथालाय नायथारदों ओरैनो मोनफैबाय नोंना मा बेलाय इ सिम्पोलसो जागोन थ' लोगोफोर दायो जोङो माने जाखांबाय आरो फान्थावस्रि आंनो माबा माबि जाहोबाय बिदिनो चावमिन मम' चिकेन पक'रा चिकेन लेग पिस जानायखौ आं बारा देखायबाय थायासै नोंथांमोननो आङो फ्राइड राइसखौल' देखायबाय आरो ना बायदिसिना जाबाय बिराद माबा माबि जाहोबाय आंखौ डेन्जार मालदारखा नै फान्थावस्रिया मालाय 50k आव मा जागोन होनदोंमोनलाय नोङो अमा हांनाय ओमफ्राय बिदिखौ पाब्लिकसो बुंखाना नङा जेनेबा हायाबा हाया जिखुनु जाया 50k खालामना होदो लोगोफ्रा थाबनो 50k आव अमा मासे जाहोनो हानाय नङा होमबाबो पार्टिखौ होगोन आङो बैहाय भैरबकुन्द'आव बहाय भैरबकुन्द'आव बयबो फैबानो जाबाय लोगोफोर बयबो फैबाय 50k आं जायगाखौ माबागोन लेंहरगोन इनभाइट खालामखागोन ना ओमफ्राय स' दायो दे नोंना दिनै मा मा खामानि दंमोन आं दिनै कलेजावसो फैदों आं माने ना मबाइला मा प्रब्लेम जादों मबाइला माबा माबि प्रब्लेम जादोंमोन ओंखायनो दायो नै मा होनो जाबाय दा नोंना एबारनिफ्राय फैसा मोनबावसिगोन नोंहा फेसबुकनिफ्रायबोथ' मोनसिगोन एबार जाथ'वाखै $0 माने एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय पलिस नांनानै दंमोन गुगल एडसेन्सआबो मोनफैयाखै गुगल एडसेन्स फैबानो पार्टिखौ होसिगोन बायदि मोनदों आं एबार फान्थावस्रिखौ होसिगोन दा दे ओमफ्रायो बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना होदो ओमफ्राय आरो हायोबा आंनि नाफार चेनेलाव थांनानै एसे साबसक्राइब बानायना होबावदो ओमफ्राय बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों आरो ना ओमफ्राय लोमजागाबाय दा लोमजानानै एबारथ' फानि फैबावसिगोन भिडिअआ फैगोन टाउनाव फैगोन टाउनावनो देन्जार लाबोगोन आं एबार ओमफ्राय लोगोफोरजों दायो थांनोसै आरो ना आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंहा कर्टआव एसे खामानि दंबावो नालाय माने आङो एफिडेभिट खालामनोसो फैखादोंमोन ओमफ्राय नाफार्टिनिया चेनेला बिदिनो आंना 40k जाथारसिगोन दे अननानै थाबैनो 40k खालामना 40 39 ल'सो आं 50 बायदि मोनदों आरो ना 50 दंबावो माने पइन्ट बेसेबांबा नांबावगौ दङ बेसेबां नांबावगौथाय 40 जानो 40 जानो बिदिनो 600 नांबावगौ 600 दे थाब साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर थांनानै ओमफ्राय आंनिखौबो थाब 100k खालामना होदो आरो ना आंथ' अमा मासे बुथारखागोन टारगेट दंखायो आरो ना नोंथांमोना एसे अनदो सापर्ट खालामदो नङा होमबा ओमफ्राय बेनोसै आरो ना दिनै आङो उदालगुरियाव फैनायनि जाहोना आंहा कर्टआव खामानि दंखायोमोन नालाय नाफार्टियाबो आंखौ कल खालामनानै आंनि प्रब्लेमखौ एसे सल्भ खालाम दोनबाय नालाय ओमफ्राय आं बानायना होबाय आरो ओमफ्राय दा माबा पिन कड फैबानो जाबाय बे गुरलाबा फैबाय थासिगोन आरो ना एबारनिफ्राय दे मा होनो नङासो थेंक इउ आदा दैमु नामा ओमफ्राय नोंथ' आंनो दाउ हांनानै जाहोनांगोन दे जाहोगोन दे हाम्फैजों आंजोंखौ हाम्फैखौ जोंहानाव थांनानै जाहैनांगोन आरो ना आं नोंनि थाखाय थाङा आं हाम्फैनि थाखाय थाङो हाम्फैनि थाखायसो लायबाव दे होमबा लोगोफोर आं भिडिअखौ दिनै इयावनो फोजोबनोसै ने ना माबाफोर बाय